बिदिब्ला लोगोफोर दिनै 27 जानुवारि 2025 मायथाइ दिनै BTR गोरोबथा खालामनाय सान दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बे गोरोबथाखौ खालामदोंमोन आरो बे गोरोबथायाव UBPO एबसु आरो NDFB फेक्सन आसाम सरकार भारत सरकार मोनसे गोरोबथा जादोंमोन एकर्ड होनगोन ना एग्रीमेन्ट होनगोन जि बुङो नोंथांमोना स' बे सानखालि जादोंमोन आरो दिनै कासिकत्रायाव बे सानखौ फालिनाय जादों। बिदिब्ला मेन इस्युआ माखासे बैहाय दफा दंमोन माखासे डिमान्ड दंमोन बै डिमान्डफोरखौ एग्रीमेन्ट खालामनाय समाव माने एसुरेन्स होदोंमोन खोथा होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय बै कमिटमेन्ट बादियै माखासे इस्युफोरा रिजल्भ जायाखै मावफुं जायाखै दफाफोरा मावफुंजोब जायाखै माखासे इन्स्टिटिउसन माने इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन रोखोमनि इन्स्टिटिउसन माखासे आरो डिपार्टमेन्ट बारायनायनि बाथ्रा बैफोर दिनैसिम 100% कमप्लिट जायाखै। बे थांनाय 5 इयार्सआव 5 बोसोराव मोननैसो बिथिङा एकदमबारे जायाखै। बेयो मा जानांगौमोन माने बेयो पार्लियामेन्टआव दैखांजानानै माने बबेबा मोनसे जोंनि कनस्टिटिउसननि बबेबा मोनसे पार्टआ एमेन्डमेन्ट जानांगौमोन बे जायाखै निस्सय जानो थांगासिनो दं होननानै बुंदों। आरो एनडिएफबिनि जि समस्या एनडिएफबिनि जेसेबां जेंना बै 5 बोसोराव 100% जायाखिसै आरो सबसे गिदिर इस्युनि मादाव बेनो एमेन्डमेन्ट जानानै बेयो जाबायदि BTC गोरोबथाया जादोंमोन बेबायदि महर लायाखै। मा बुंगोन नोंथांमोना बे गोरोबथायाव सबसे गिदिर जेंना हिसाबै बेनो जे बेयो एमेन्डमेन्ट जायाखै दासिम बेयो माने कनस्टिटिउसना एमेन्डमेन्ट जानानै BTR नामनिदि माबा मोनसे दङ बेयो 100% जायाखै आरो बुंनाव सोलिबाय थादों एग्रीमेन्टआव दङ निस्सय इयुनाव जागोन जों आसा खालामनो हायो भारत सरकार आसाम सरकार बेखौ जाफुंहोगोन बेबायदि साननो हायो नाथाय जोंनिबो नारसिननाय नांगोन जोंबो जुदि नारसिनबाय थायो अब्लासो बेयो माबा मोनसे जागोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन जायफोरा हाइनास नन हाइनास केसाव गोलैनानै दङ जायफोरा जेलाव दङ जायफोरा थैजासिम जेलाव थागोन बेबायदि मोनसे राय दान होदों बैफोरो दिनैसिम रिजल्भ जायाखै। थांनाय 5 बोसोराव माने 5 बोसोरनि गेजेराव बे जोबनांगौमोन नाथाय बे 5 बोसोराव एनडिएफबिनि जेंनाया 100% जोबाखिसै। बे गोरोबथायाव सरकारा जाबायदि कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय बैबादि मावनो हायाखिसै आसाम सरकार आरो भारत सरकारा कनभिक्टेड जाखानाय आरो कनभिक्टेड नङि बैफोरनि जेंनाया मोननैबो मोजाङै रिजल्भ जायाखै गोबां बिथिङै रिजल्भ जायाखै माखासे दफाफोरा मावफुं जायाखै आरो बेनो जाबाय सबसे गिदिर जेंना। मा बिदिब्ला रन्जन दैमारि बिथाङा डिआर नाब्ला बिथाङा जेलनिफ्राय उदां जानाय नंलिया नामा? पलिटिकेल लिडारफ्रा बुंगासिनो थादों मा जोबोर थाबैनो बिनि जेंनाया जोबनो थांगासिनो दङ मा बिदिब्ला 2025 दाथ' 2025 इलेक्सन दङनो आरो 2026 बेवहायबो इलेक्सन दङनो मा बै इलेक्सनखौ नेगासिनो थादों नामा 2026 मायथाइनि इलेक्सनखौ नेगासिनो थादों नामा बेबायदि आं बुंगोन आं सानो बेबायदि जानो हागौ दे 2026 मायथाइनि इलेक्सनखौ बिसायख'थिखौ नायनानै एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबथ'वाखै नामा बिदिब्ला मानोना दिनै बे जि BTR गोजोन गोरोबथा जि बा BTR गोरोबथा जि सान फालिदों बे सान फालिनायाव सासेबो दैदेनगिरिनि खुगानिफ्राय एनडिएफबिनि जेंनाखौ लानानै माबा मोनसे प्रपार डेभेलपमेन्ट जेबो बेबायदि मेसेज मोनाखै राउन्डनिफ्रायबो जास्ट बुंदों मावनो थांगासिनो दङ बेखौ जोङो माने टारगेट लागासिनो दङ बेखौ जोङो जोबोर थाबैनो रिजल्भ खालामगोन बेखौ थाबैनो एनआइ केस थानायखौ आसाम सरकारा लाबोफिननो नागिरगासिनो थादों बा लाबोनो थांगासिनो दङ थाबैनो सल्भ जागोन आरो जायफोरा कनभिक्टेड जाखानाय बेखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों बेखौ मावफुंगोन बेबादि जास्ट एसुरेन्स जानो हागौ जानो थांगासिनो दङ माने पसिबिलिटि प्रबेबिलिटि बेबायदियाव दंजोबो आरो माने रन्जन दैमारि बिथांनि जि केस बेयो मा आसलते बुंनो थाङोबा बा बिथांमोननि जेसेबां केडारफोरा माने हाइनास नन हाइनास बेबायदि माखासे केसआव गोलैना दङ बिसोरनि केसा ओरैबायदि बुंनांगोन माने एकदम मा होनगोन इखो आनसार्टेनटि होननानै आं बुंगोन आरो आनसार्टेनटि हाइजेनबार्ग्स आनसार्टेनटि प्रिन्सिपल बायदि जाना दं आरो ना बिथांमोना जेलनिफ्राय माब्ला उदां जागोन बोरै उदां जागोन माबोरै उदां जागोन व्हाट इज जुडिशियेल प्रसेसनि थ्रुयैथ' बहुत नाजाबाय नाथाय बै जुडिशियेल प्रसेसा बार फेलें जादों आरो बेल हियारिं जानो थांनानैबो बेल हियारिंआ केन्सेल जाबाय थायो रिजेक्ट जाबाय थायो बेल मोननो नागिरो मोना बेबायदि आरो गोबां रोखोमै बेबायदि नाथाय जेब्ला गोरोबथा जादों बै समावबा माबायदि इन्टारिम बेल होदोंमोन बेखौथ' मिथिया लोगो जियानो जाया मानो बे जोबोर गिदिर इस्युआ जोबाखै आरो जि एमेन्डमेन्ट जानांगौ कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जानांगौ बे जायाखै बाखि जेसेबां इस्यु दङ जेसेबां माने मा होनगोन दफाफोर दङ बै दफाफोरनि खोथाखौथ' आं बुंला नाथाय सबसे गिदिरा जाहैबाय बिथांमोननि कारन
जाय सुक्तिकारि लिडारानो जेलाव आरो बिनि उनाव जे एमेन्डमेन्ट माने मा होनगोन इखो एमेन्डमेन्ट माने जोंनि संबिजिरखौ माने सम सम सोलायबाय थानो गोनां जायो बबेबा खनाव माबा मोनसे गोदान क्रिएट जायोबा बे हिसाबै मा कनस्टिटिउसनखौ गोरोबहोनो गोनां जायो बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों दिनैनि मेसेजआ बेनोमोन रन्जन दैमारि बिथाङा आरोबाव 2022 मायथाइसिमहालागै जेलावनो थानांसिगोन आं बेबायदि बुंगोन 2022 मायथाइयाव एसे चान्स फैबावगोन 2025 मायथाइनि जे इलेक्सन बेवहाय बेयो चान्स गैला बिथांमोना उदां जानायनि जेबो चान्स गैला 2025 मायथाइयाव आं बेबायदि बुंगोन 2022 मायथाइयाव जुदि जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि आसामनि हरबे बिथाङा जुदि माबा मोनसे जे सानोबा 2022 मायथाइयाव पसिबल जाहैनो हागौ आरो बिनि बादै आं नुहुरथ'वाखै बिनि उनाव नेक्स्ट जि लकसभा इलेक्सन फैबायदों बैहाय माबा मोनसे जाहैलायगोन आरो स' दासिम मोनथाम चान्स दङ 2025 मायथाइया जोबोद दुरबल चान्स दं होनना आं बुंगोन नाथाय बेयो बांसिन चान्स दं आरो बेवहाय जुदि जायाबा नेक्स्ट लकसभा इलेक्सनाव बे इस्युआ राइज जागोन आरो नाथाय बुंनो हाया मा जागोन कारण कनभिक्टेड जाखानाय जोंनि इन्डियायाव जों नुनो मोनो अरायबो कर्टनि सायाव थांनाया एसेबां इजि नङा बिनिखायनो कर्टआ जि राय दान होयो बेबायदिसो थांगासिनो थायो आरो बिदिब्ला फाइनालाव रन्जन दैमारि बिथां डिआर नाब्ला बिथाङा जेलावनो थाफिनगोन आं बेखौनो बुंगोन बिथाङा उदां जानायनि जेबो चान्स गैया इन्डिपेन्डेन्ट जेंनाया जोबनायनि लामायाव फैथ'वाखै फैनो हागौ लासै दिनै जि नुदों बे हिसाबै होनदो दै हरखाब माबा मोनसे इन्टारनेलि माबा चेन्ज जाना दंबा बेखौ मिथिया आरो एमेन्डमेन्टआ जोबोर थाबैनो जानो थांगासिनो दं होनना बुंदों गासैबो जानो थांगासिनो दं बेबायदिसो आरो खिन्थु जागोन माब्ला बेखौ बुंनो हाया आरो राइज जागोन ना जाया नेक्स्ट जि एमेन्डमेन्टनि जि दैखांनाय जागोन पार्लियामेन्टआव बैहाय बे टपिक्सआ बे कन्टेन्टआ बिटिआर गोरोबथानि जि कन्टेन्ट बियो दैखांजागोन ना जाया बेखौ मिथिया आरो 20 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बिनिफ्राय 5 बोसोर कमप्लिट जाबाय दा बे 5 बोसोराव जोंनि जिखिनि दफाफोर गोबाङानो इमप्लिमेन्ट जाबाय माखासेया दंबावो बेखौ जोङो लासै जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सानदों दिनै बयबो रायलायनाय मोनसे बाथ्राया जाबाय जे एनडिबिनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जेलाव दङ आरो जिखिना आगोलावनो कनभिक्ट जाखादोंमोन बिथांमोनखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों केसखौ फोजोबनांगोन ओंखायनो माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ जायफोर दिनै जेलाव दङ बिथांमोननि एनआइएआव केस दङ हाइनेस क्राइम होननानै मिथिदों थेवबो बिनि नेचारा एसे जुदा बे केसखिनिखौ लाबोफिननो थाखाय आसाम सरकारा भारत सरकारनियाव लिरहरदों जों बयबो नारसिननाय आरो सावरायनायजों दा बे केसखिनिखौ रिटार्न फैनाय लोगो लोगोनो माखासे केसा जोबगोन आरो जायखिना कनभिक्टेड जाखाबाय बेखिनिखौबो सावरायबाय थानाय जादों दायो सुप्रिम कोर्टआव बे केसखौ नांबाय थानाय जादों बिथांमोना माखासे मानसिया बेखौ नेतृत्व लादों आरो जों सापर्ट होगासिनो दङ दा बे केसखौबो जोङो लासैनो गभर्नमेन्टनिफ्रायबो खोब सावरायनो थाखाय जोङो लामा लादों जाहाथे फोजोबनो हायो जिहेतु जुडिसियारिनि सायावनो सोनारनानै माखासे मानसिफ्रा खामानि मावबाय थादोंमोन दा बे लाइनावनो जोंबो लामा नायदों नाथाय थेवबो पलिटिकेल लाइनावबो जोङो आरोबाव प्रेसार होनानै खामानि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ आङो मिजिं थिदों बे केसफोरखौ जों लासै फोजोबजोबनो हागोन बेखौ नागारनानै जि गामि सोसननाय दासिम 60 गामि सोसननाय जाबाय बाखि गामिफोरखौबो सोसननो थाखाय खामानि मावगासिनो दङ बिनि गेजेराव मोनसेया जाहैबाय नैबे माबाया मा होनो इखो जोंहा जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि फरेस्ट एरियानि हा दा बे फरेस्टआव आगोलाव मानसि गैयि बायदि बिथांमोना बुङोमोन नाथाय दा फरेस्ट एरियायाव जिखिनि रायजो जाबाय बिथांमोननि मेजरिटि मेक्सिमामनिनो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय दा बियो लासैनो बे ओनसोलफ्राबो रेभिनिउ लाइनाव फैगासिनो दङ दा अब्ला जोङो जिहेतु रेभिनिउ ओनसोलखौ लानानै जोङो कन्टिगिउटि गामिखौ जोङो बिदों जाय गामिफ्रा कन्टिनिउवास मोनसे माबायाव दङ गहपुरसिम एबा सिमुलुगुरिसिम बे गामिखिनिनि सावरायनाया जागासिनो दङ बिनि बादै जोंनि जिखिनि इन्स्टिटिउसन्स बियो कभिडनि थाखाय बोसोरसे फासयलांदोंमोन नाथाय दायो प्राय 80% जि इन्स्टिटिउसनफोर बिनाय बिनि खामानिया कमप्लिट जाबाय आरो जोंहा पर्बतझरायाव जि रेल कच फेक्टरिमोन बिनि खामानियाबो अलरेडि 300 करोड़ बिथांमोना थिग खालामबाय जे बेखौ खालामनो थाखाय जों हानि थाखाय एसे प्रप'ज फरेस्ट लेन्ड माखासे दङमोन दा बे एरियाखौ जोङो थिग खालामनानै होबाय भारत सरकारनो दा नंखायनो पर्बतझरायाव जानो गोनां जि रेल कच फेक्टरि दा बेखौ वागन बानायनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामगासिनो दङ दा बिनि अनगायै माखासे जायफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ
दा आं मिजिंथियो जे BTR गोरोबथाया जिहेतु भारत सरकारा एबा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङानो बावैसो बर' महोत्सवआव फैनानै बुंदों जे बे एकर्डआ सबसे बेस्ट एकर्ड जादों आरो सा सानजा भारताव जायफोर दिनै सोमावसारदों एबा बिग्रायखांदों बिथांमोनखौबो बुंदों सारा भारतावनो जे BTR मडेलखौ बयबो लानांगो दा बे BTR मडेलखौनो जोङो इफेक्टिभ खालामनो थाखाय दिनै आरोबाव गभर्नेन्स सिस्टेमखौ थिक खालामनो थाखाय फाइनेन्सियेल बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो भारत संबिजितनि 125थि जि मोनसे कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट बेखौ जोङो नेगासिनो दङ आरो बेनि थाखाय भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बे खामानिखौ मावगासिनो दङ दा बे हिसाबै आं सान्दों जे थाबैनो बे 125th एमेन्डमेन्टआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैनाय लोगो लोगोनो बियो माबा जागोन मा होनो जोंनि जि मोन्थाइफोरखौ मोननांगौ बेखौ जों मोनफुंगोन गोदान डिपार्टमेन्ट जिखिनिखौ जोङो BTR एकर्डआव लिरनाय दङमोन बे डिपार्टमेन्टखिनिखौबो मोननायनि लामायाव दङ थाबैनो दा बे डिपार्टमेन्टखिनिखौ मोननाय आरो 6th सिडिउल काउन्सिलखौ आरोबाव मोर पावार होनाय बे गासैबो 125th एमेन्डमेन्टआव फैगोन आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव जानो गोनां पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ फैयोब्ला लोगो लोगोनो जोङो आरोबाव जोंनि 6th सिडिउल काउन्सिलफ्रा स्ट्रेंथेन जागोन